रायजो राजा नोंथांमोन समान बसुमतारिया नै दिनै फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव दिनै फंनैसो नोंथांमोननि गेजेराव आं बुंनो सानदों मबे खोथाखौ लानानै आं बुंनो सानदों बेखौ नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो बुजिगोन जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा आरो बयबो भिडिअखौ शेयार खालामना हो कमेन्ट खालाम लाइक खालाम हो दिनै आं मानि थाखाय भिडिअ लाबोदों बेखौ नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों खोन्थासिगोन जोंना बिस्वजित दैमारि सारा दासान्दि ससियेल मिडियायाव बिराद माने बै गथ' खांनायखौ लानानै बुंगासिनो दं नङा होमबा गथ' खांनांगौनो बुरजा बुरजा गथ' खांनांगौ फंनैसो खोनासंग्रोनि सारनिखौ बिस्वजित दैमारि सारनिखौ बेनि उनावहाय नोंथांमोननि गेजेराव गथ'खौ खांनांगौ ना खांनाङा गथ' खाङोबा मा जागोन आरो गथ' खाङाबा मा जायो सानै खाङोबा नोंहा मा जागोन आरो बिनि बारा खाङोबा नोंहा मा जागोन बिनि सोमोन्दै आं गुवारै बेखेवना होगोन नोंथांमोननो बुजिबाय सिगांग्रो बिस्वजित दैमारि सारनिखौ खोनासंग्रोना लादो सासे फिसाखौनो खांनो हायाबा मानि बिमा बिफा जागोन फालाय बेलाय दा आंनि जायगायाव दाख्लै मोनसे एवार्ड होदों माने मोनसे एलेकायाव जे साथाम गथ'निफ्राय लानानै जेसेबां बुरजा गथ'नि बिमाफोर दं बिसोरनो आं दा बान्था होनो दाख्लै आं लिस्ट बानायहोदों लिस्टआ जाबाय आं बिराद मोजां मोनदों दाबो 10 जन फिसा खांनाय बिमा मोनदों आङो 7 फिसा खांनाय बिमा मोनदों 4 फिसा खांनाय बिमा खोनाखाबाय रायजो राजाफ्रा नङा होमबा गथ'फोरखौ 4 7 खांबोबा अनसुंथाइ मोनोनो दिनै आंथ' बुंनो सानगोन रायजो राजाफोर मोजाङै एकदम गोसो होनानै खोनासंदों आं मा बुंनो नागिरदों दिनै नों बिस्वजित दैमारि सारा अनसुंथाइ होदोंनो सानैनि बारा खांनांगौ माने गथ' गथायखौ दंबाबो गैयाब्लाबो बेनि मथे बे आरोखि बयबो खांनांगौ बुजिबाय आनिफ्राय कयेक दिन सिगां हाग्रामा महिलारि सारा होनदों जे हिन्जाव सानै लानो मोनो दानिया आंथ' होनगोन दा जायहा थाखा फैसा दङ धोन सम्पति थाखा फैसानि अभाब गैया बिसोरो खांग्रोनांगौ बै नों आं बै मावनानै जाग्रा बै हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा सानसेयाव नोङो 300 400 मोनग्राया बे 7 गथ' खांनानै मा खालामगोन डेभेलपा मा जागोन बेहा डेभेलपा मा जागोन दानि सेंग्रा सिख्लाफ्रा थाब थाब हाबा जानांगौ थाब थाब बैसोआवनो हाबा जानांगौ दानि सेंग्रा सिख्लाफ्राबो बुजि रावबो गैला बुजिबाय हाबा जायोब्ला मा जागोन बेहा मा जाहैगोन साख्रि बाख्रि गैयै मानसिफ्राथ' नोङो बिराद साननांगौ गोनां दा जायहा साख्रि दं बेथ' लानो हायो उन्दै बैसोआव लानो हागोन बियो जायहा साख्रि गैया बे बिमा बिफानिखौ आसा खालामबाय थानोसै बे गैयै मानसिफ्रा मा आसा खालामगोन गैयै मानसिफ्रा नोङो बे बैसो जायैयावनो नोङो 18 बोसोर जानाय लोगो लोगो लादलाबायनोसै बेफोरहा मा जागोन बिसोरनि लाइफआ मा जागोन गथ' गथायनि लाइफआ मा जागोन गावनि बिमा बिफायानो हाजिरा मावनानै जाग्राब्ला आरो जुदि गथ' गथाया जुदि हाजिरा मावनानै जुदि जाबावनांगौ अब्ला गावनि फिसा फिसौखौ मा एथ' गाज्रियाव हाजिरा मावनानै जालांबाय थाथों थैजासिम आरो बिनि फिसौ फिसाफ्राबो जालांबाय थाथों थैजासिम बेखौ सानगोन नामा नेभार बेखौ जों बयबो बुजिखायो दानि गथ'फ्रा उन्दै बैसोआव रावबो हाबा जाला बयबो एसे बुजिबाय दङ कयेकजन हाबा जाग्रा अब्लाबो बिसोर इसिबां गथ'खौ खांग्रा सानैनि बारा खांखाया बिसोरबो दानि जुगाव रावबो खाङा खारन मिथिखायो गोदोनासो मोनखाजोब्बाय बयबो हौवायानो जा हिन्जावानो जा गोदोनासो मोनखाजोब्बाय गोदो खांबाय दानि जुगाव गैला बुजिबाय दानि जुगाव संख्रि बानलु अर जोंब्लावजोबनायसो दानि जुगाव गासिबो बुस्थुआ अर जोंब्लावजोब्बाय थाइसे थाइनैजों मोनला गोदोनि दिनावबा खांनो हायोमोन गोदोनि दिनावबा उन्दैयाव हाबा जाबाबो खुनु माबा गैयामोन भाइरास गैयामोन लोगोफोर दा गोजाव बे खोथायाव नोंसोराथ' धोन सम्पतिनि खुनु अभाबानो गैया नङा होमबा धोन सम्पतिनि अभाबानो गैया नङाबा दायथ' ला नों सोरखौबा दायथ' लाहर नों गथ'आ खयजन खाङो नोंनि खरसाफोरखौ आं एभ्रिथिं होजोबगोन दायथ' ला नोङो आंनो खांगोन बिदिब्ला आंनो खांगोन जुदि सरकारा जुदि दायथ' लायोबा आंनो खांगोन जानाय लोंनायफोरखौ जुदि गासिबो जुदि मान्थलि हिसाब जुदि होयोब्ला गथ' गथायनि थाखाय एभ्रिथिं फरायनायखौ लानानै जुदि होजोबोब्ला आंनो खांगोन माथो गासिबो जायफोर थाखा फैसा दं थाखा फैसानि अभाब गैया धोन सम्पतिनि अभाब गैया मा 7 7 10 जन करि खां बिथांमोनहा बर्डनि लामायाव दिनै 7 7 पपुलेसन खांनो थिनदों रायजो राजाफ्रा बिदियाव दागोबाव रायजो राजाफोर सासे गथ' खांनायाव बेसेबां फैसा थाङो बेखौ जों रावबो मिथियै गैया जों बयबो मिथिखायो न'खर सलायनाय मानसिफ्रा
न'खर सलायनाय बिसि फिसायफ्रा बयबो बुजिखायो सासे गथ' खांनांगौबा सासे हिनजावखौ मोदोमाव प्रेगनेन्ट दोननांगौबा सासे हिनजावनि मोदोमाव सासे गथ' थायोब्ला जों खयबार हस्पिटालाव जों चेकआपआव लांनांगौ जायो खयबार भिटामिन मोजां मोजां बुस्थु जाहोनांगौ जायो जों मिथिखायो गोदोनि जुग गैला गोदोनि दिनाव जों जेखौ जायो बे गासिबो प्रटिन भिटामिन जोबमोन दानिया दानि बे मैगं थाइगं माइरं दैरंआव जोंना खुनु प्रटिन गैला खुनु भिटामिन गैलिया गासिबो मेडिसिन जोबसो गासिबो मेडिसिन जोब गोदोनि दिनाव डाक्टारबो गैयामोन गोदोनि दिनाव हम डिलिभारि जाजोबोमोन गासिबो न'आवनो जाजोबोमोन गोदोनि दिनाव दानिया माबोरै जायो हस्पिटाल डाक्टारा दांबानो 500 थाखा नायबानो 500 आरो मुलिनि दं मथथे खनसे चेकआपआवनो 3-4 हाजारा थाबोखायो दा 9 मासाव जोङो सासे गथ'खौ जोनोम होनो हायो 9 मासाव अब्ला नोङो 7 मासखौ नोङो चेकआप खालामहोबाय थानांगोन 7 मासाव नोंहा जुदि 3000 करि थांबाय थायोब्ला मास मोनसेयाव जुदि 3000 करि थांबाय थायोब्ला बेसेबां फैसा थांगोन बेखौ हिसाब खालाम बुजिबाय दा आरो बेनिफ्राय बेयाव थांबावगोन नोंहा जुदि सम जाबाय गथ' जानायनि नोंहा जुदि गथ' जानायनि सम जाबायब्ला नोङो सियारिं खालामनो ना नर्मेल खालामगोन नर्मेल खालामोबा नोंहा एसे खम खरसा थांगोन हाइस हमना ला नोङो 20,000 आरो जुदि सियारिं खालामो बेयाव नोङो हमना लाखादो 60-70 हाजार थाखा थांखाबाय होमबा जों गरिब मानसिफ्रा मय हानो जों गरिब मानसिफ्रा मय हागोन साब्रै साबा गथ' खांलाय सासेखौनो थांखा आरो बेखौ नोङो खांदो बेनि गाननायनिफ्राय लानानै बिनि जानायनिफ्राय लानानै बिनि फरायनायनिफ्राय लानानै सानदो दिनै बिमा बिफाया ना न'खर मोजांखौनो लुनानै लानो हागोन ना मोजां गंसे न' फाखानि न'आव उन्दुनो हागोन गोजावनो नाङा रायजोफोर गोजावनो नाङा रावबो गोजावनो नाङा बेफोर बाथ्रायाव बुजिबाय जायहा जेसेबां केपासिटि दं जायहा बेसेबां अजनखौ लानो हायो बे हिसाबै खां सानैनि बारा खांनाङा रावबो बुजिबाय थाखा गोनांफ्रानो रावबो खाङा दानो रावबो खाङा धोन सम्पतिनि अभाब गैया थाखा फैसानि अभाब गैयै मानसिफ्रानो सानैनि बारा खाङा अब्ला जों गरिब गुन्द्राफ्रा खांनानै मा लाब आरो दानि बे सरकारि स्कुलफ्रा नोंसोर नायदों सरकारि स्कुलफोरखौ सरकारि स्कुलफ्राव दा नोङो मा गासिबो सरकारि स्कुलाव गथ'फ्रानो लेखाखौनो रोंला जोंनि बे गरिब गुन्द्राफ्रा जों साब्रै साबा खांलाबायनोसै जों बै 300-400 हाजिरा जाग्रा मानसिफ्रा दैलिग मोनो दैलिग थाङो दैलिग मोनो जों दैलिग बायनानै जानांगौ गथ' गथाय मेथाइ जानाय गाननाय जोमनायसो होनो ना जोङो सेन्देल जरासे होनो ना बेगखौ बायना होनो आरो दानि मास्टारफ्रा एलपि स्कुलनिफ्राय एमइ स्कुलसिमा गासिबो दा पलिटिकेल एंगेजमेन्ट जोब गासिबो माबा एजेन्टनो माबानो गासिबो बेनो जोब बिजि जोब स्कुल फोरोंनो टाइमखौनो मोनला अनलाइन जाजोब्बाय दाना गासिबो मिथिंनो खालि मिथिं गथ'फ्रा मा फरायदों मा मादों जेबो गैला सरकारनि स्कुलाव रावबो दायथ' लाला दानिया सरकारनि मास्टारफोरखौ दाना खालि बिसोर माबाल' खामानिल' थिनो दा स्कुलाव गथ'फोरखौ लेखा फोरोंथों बेखौथ' मोजाङै बुङा खालि सरकारनि खामानिखौल' मावबाय थानांगौनो हनै गाबोन इलेक्सननि माबा मिथिं दंनो गाबोन हनै माबा इलेक्सन एजेन्टनो गाबोन हनै माबा मिथिं दंनो मानिबा नै बै सरकारि स्कुलाव जायफोर गथ'फोर फरायोना बिसोर रावबो रोंलिया जायहा थाखा फैसा दं बे गिदिर गिदिर स्कुलाव गिदिर गिदिर हस्पिटालाव दोनहरगोन बिसोरसो सलायो देशखौ अब्ला बे गरिब गुन्द्राया बे थुदामलेबाय थादो राजाया बिसोर सलायबाय थागोन गरिब गुन्द्राया थुदामलेबाय था पपुलेसनखौ लुबैदों बिसोर जाय राजनितिक लिडार जागोन बिसोर देरगोन सोर देरगोन जों गरिब गुन्द्राफोर देरगोन नामा आसनिया होगोन बे बोसोरसेयाव नोङो 5-10 हाजार थाखा बेजों नोंहा मा डेभेलप जागोन बेजों नोंनि गथ'आ नोङो लाइफ सेटेल जागोन ना मा जागोन बेलाय नोंनिबो बै गथ'खौ बै हिनजावनि मोदोमाव दोननायावनो प्रेगनेन्ट दोननायावनो खनसे चेकआपआवनो नोंनि बे 3-4 हाजार फैसा थांखायो खनसे चेकआपआवनो थाङो भिटामिन जाहोनायावनो बुजिबाय गोदोनि जुग गैलिया ओंखायनो गोजाव नाङा रायजोफोर बे खोथाखौ गोजाव नाङा जायफोर आंथ' लुबैयो जायफोर दा पावाराव दं जायफोर नों थाखा फैसा आरजिनानै लाखानाय धोन सम्पतिनि सिन्था गैया बिसोरखौ बिसोर खां आरो जुदि सरकारा जुदि दायथ' लायोबा जों गरिब गुन्द्राफोरखौ बेसेबां खाङो नोंनि गथ'नि खरसा नोंनि जानाय लोंनाय गासैबो एभ्रिथिं आं नायजोबगोन होनना बुङोब्ला आंनो खांगोन माथो आंनो खांगोन 10 जनखौ खांगोन आंनो
आंनि न'खरा 10 जनमोन बिमा बिफाजों जोंना न'खराव 10 जन दंमोन मा डेभेलप जादों बे मावनानै जानायानो जाबाय था बे खामानि मावनानै जाबाय था ना फाखानि न' गंसे लुनो हादों जोंनि बिमा बिफाया हा ना मोनसे मोजां बिसिनायावनो उन्दुनो हादों 40-50 हाजारनि बिसिनायावनो उन्दुनो हादों हा दिनै थाखा फैसानि अभाब गैयै धोन सम्पतिनि अभाब गैयै मानसिफ्रानो खाङाखै जों बिसिनि थिननायाव जों गोजावलाबायनोसै जों खांलाबायनोसै लालाबायनोसै गथ'फोरखौ लिलिलालानो हो लोमजाबागोन साजागोन सोर थैगोन बिमा बिफायासो थैगोन ना हो सोर खारनांगोन जोंसो खारनांगोन जाय गथ'नि बिमा बिफा बिसोरसो खारनांगोन बेखायनो रायजोफोर गोजावनो नाङा आं बेखौनो बुंबाय आरो भिडिअखौ जायफ्रा मोजां मोनदों लाइक आरो शेयार खालाम बयबो आरो जायफोर फल' खालामाखै अन्नानै फल' खालामनानै ला एसेनोसै भिडिअआ बाय बाय